बर्तमान प्रमद बर' बिथांनि जि बिटिआर सरकार दैदेननाय बे सरकारा बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासै माने गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि सुबुं लोगोसे 35 लाख जिखिनि सुबुं अनजिमा दं बेखौ लानानै गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरखौ लानानै बेवहाय गुबुन गुबुन आसनिफोर बानायनाय जादों बिथांखिफोर बानायनाय जादों आरो बै हिसाबैनो एइबार 2022 आरो 2023 मायथाइनि जे रां बावजा बे रां बावजानिफ्राय बिटिआर ओनसोलाव माने 40,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोर दोङो 40,000 सेल्फ हेल्प ग्रुप दोङो आरो बे 40,000 सेल्फ हेल्प ग्रुपनिनो 3,865टा सेल्फ हेल्प ग्रुपनो इतिमध्य 75,000 रांनि गिबि बावजा हिसाबै 25,000 रां हिसाबै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनाय जादों आरो बेनिनो दिनै 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय केसि कलेजाव गासै 91टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बेवहाय 75,000 रांनि 25,000 रांखौ दिनै बे चेक होनाय हाबाफारि बे हाबाफारिया जादों आरो बे हाबाफारियाव आङो बाहागो लाफैदों दा बेवहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरजों सावरायनानै बेखौनो मोनदों बिथांमोना जिखिनि बिटिआर सरकारनिफ्राय जि मोनसे आसनि बे आसनिनि गेजेरजों रां मोननानै बिथांमोना गोजोननायखौ फोरमायदों आरो बे आसनिनि जिखिनि रां बे रांजों बिथांमोना गावबा गावनि सेल्फ हेल्प ग्रुपआ मायबा नङा मायबा बेखौ मावनो थाखाय बिथांमोना इतिमध्य गरन्थ खालामदों आरो बे हिसाबैनो बिथांमोना खामानिखौ मावलांनो नागिरदों सोरबाया अमा फिसिनाय सोरबाया दाउ फिसिनाय सोरबाया बोरमा फिसिनाय आरो सोरबाया बेवहाय दानाय लुनाय आखाइनि खामानिखौ लानानै बिथांमोना आवगायलांनो नागिरदों आरो जि सेल्फ हेल्प ग्रुपनि गुबै ओंथि बे ओंथिखौ बिथांमोना थारैनो बिथांमोना बेखौ गुबै ओंथिखौ बाहायनो थाखाय साग्रिद जादों आरो बे हिसाबैनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरा आवगायलांनो नागिरदों आरो बेखौ मोनथिनानै आंबो बिटिआर सरकारनि बुंथिगिरि हिसाबै गोजोननायखौ मोनदों आरो थारैनो जोङो बेबायदि आवगायनो हायोब्ला बे आथिखालाव जि मोनसे थासारियाव जोंनि रांखान्थियारि थासारिया दोङो बे रांखान्थियारि थासारिया एसेब्लाबो जोङो जौगासार मोनसे थाखोआव जोङो जौगालांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों बिथांमोननोबो होनो थांगासिनो दोङो बे 2023 आरो 2024 मायथाइनि जि रां बावजा बे रां बावजानिफ्राय फैबाय थानाय समाव सेल्फ हेल्प ग्रुपनो 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो आरोबाव बे एखे रोखोमनि जि रांनि अनजिमा बे रांनि अनजिमाखौ होगोन आरो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा बुंबाय थादों प्रमद बर' बिथाङा बुंदों दे फैबाय थानाय समाव जोङो खेबथाम आरोबाव बे सेल्फ हेल्प ग्रुपनो रां अनसुंथाइखौ होगोन आरो जिखिनि बाखि थागोन बे बाखि थानाय समफोराव आद्रा थानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ आद्रा थानाय समाव गासैनोबो बेनि जि रां अनसुंथाइ बे रां अनसुंथाइखौ होनो थाखाय बिटिआर सरकारा थिग खालामखाबाय होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा गेजेर गेजेर बेखौ फोसावबाय थादों आथिखालाव नोंथांमोना बिटिआर सरकाराव जौगानायनि मा हाबाफारि लादों दा बेनि अनगायैबो आं दहायनो बुंदों दे बिटिआर सरकारा खालि सेल्फ हेल्प ग्रुपखौल' माने थांखियाखै बेवहाय फरायसाफोरखौबो थांखिनानै आसनि दोङो गियान सोरां बिथांखि होननानै बुंदों आरो एखेबारे जायखौ जोङो माने मेरिटरियास स्टुडेन्टस होननानै बुङो बे मेरिटरियास स्टुडेन्टखौबो जोङो टारगेट खालामनानै बिटिआर सरकारा माने मोनब्रै आयदायाव खामानि मावबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों जायखौ बड'फा माने सुपार 50 जाय मा होननानै बुंदों मेलेमजिबि गथ'फोरा मेरिटरियास स्टुडेन्टफोरा जायफोरा इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिसाव थांनो नागिरो जाय मेरिटरियास स्टुडेन्टफोरा आसाम सिभिल सार्भिसाव थांनो नागिरो जाय मेरिटरियास स्टुडेन्टफोरा माने मेडिकेल लाइनाव थांनो नागिरो आरो जाय मेरिटरियास स्टुडेन्टफोरा इन्जिनियारिं लाइनाव थांनो नागिरो बेबायदि फरायसाफोरखौ बोसोरसेयाव बे मोनब्रै आयदायाव सा बाजि सायख'नानै बेखौ माने बेसेन नाङि जि मोनसे कचिं बे कचिंखौ बिटिआर सरकारनिफ्राय होबाय थानाय जादों माखासेखौ दिल्लीयाव लाखिनानै खायसेखौ गुवाहाटीनि
माखासे माने कचिं सेन्टाराव लाखिनानै आरो माखासेखौ क'क्राझाराव लाखिनानै बेनि जि मोनसे कचिं बे कचिंखौ बिटिआर सरकारनिफ्राय होनाय जादों। बेनि अनगायैबो जोंनि बिटिआर ओनसोलाव फिसा फिसा माने बेफार फालांगि खालामग्रा जों आइजोफोर जोङो नुदों। जोंहा माने बेवहाय सुबुंफोर जोङो नुनो मोन्दों। बे बिथांमोननि जिखिनि फिसा फिसा माने बेफार फालांगि बे बेफार फालांगिखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोननो जि मोनसे रां अनसुंथाइ बे रां अनसुंथाइखौ बिटिआर सरकारनिफ्राय होनाय जादों। आरो बिटिआर सरकारा मैयायो भारतनि उदांस्रि सान 15 आगस्ट बे 15 आगस्टजों लोब्बा लाखिनानै मैयायो 77थि उदांस्रि सान बेजों लोब्बा लाखिनानै बेवहाय माखासे जायखौ जोङो आनएमप्लयड इउथ होननानै बुङो बे आनएमप्लयड इउथफोरखौ खामानि होनायनि थांखियै जि मोनब्रै जिल्ला दोङो बे मोनब्रै जिल्लानि फिन रोदोमखां होननाय जि मोनसे मा होनना दोङो आफाद दोङो बे आफादनि जोहै मोनब्रै जिल्लानि मोनब्रै ग्रुपनो बेवहाय 24 लाख बेवहाय रां अनसुंथाइ होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो जाय सुबुङा जाय न'खरा मोजाङै अमा फिसिदों बे अमा फिसिग्रा न'खरफोरनोबो सुबुंफोरनोबो 2 लाख रां होनाय रां अनसुंथाइ होनाय जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिया मैया 15 आगस्ट बेवहाय जागायजेनदों। आरो बै हिसाबै बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन जिखिनि बिथांखिफोर माइनाव सोराङानो होन गियान सोराङानो होन अनसाय बिथांखियानो होन रग निर्मुल बिथांखियानो होन बेबायदि माखासे बिथांखिफोरा सोलिगासिनो दोङो। आरो बेनि अनगायैबो आथिखालाव बिटिआरनि गाहाय बिथां प्रमद बर'आ बिटिआर ओनसोलखौ माबायदिहै गोजोन बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशेल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री गंसे हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।